खुलुमबाय गासैबो नोंथांमोननिसिम दुलाराय बर' फरायसाफोरनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बे समाव बावो। दिनै 23 इं मायथाइ जोंनि बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, बनरगाव दख'रा बर' आइजो अनसाय आफाद, बनरगाव दख'रा बर' समाज आफाद ज'यै जोङो बिथराइ जोंनि जेनाखि थान्दैजों जोंनिया जों बेखौ बानजायनो गाबोन 30 तारिख थायो गेवलां मेल जागोन। जोंनि आफादगिरि मुस्रि दिपेन बर' सारा बेवहाय बाहागो हिसाबै दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जथाइ आफादफोर बिथांमोनहा गासैबो गाव गावबागाव थान्दै जेनाखि जथुम बेखौ दिनैनिफ्राय जागायगोन खालामगोन आरो जोबोर मोजाङै बिथांमोनहा मोनफ्रोमबो आफादफ्रानो जाथि दानायनि थाखाय जाथिया गेरेमसा जानायनि थाखाय बिथांमोनहा डिसिसन लागोन थांखि लागोन आंहा बेखौ जोबोर मोजाङै मिजिं थिनाय दङ आरो बेजों लोगोसे जोंनि थान्दै जेनाखि जखनथाइ बेयो जोंनिया दा 2 रिंगानिफ्राय जागोन। दा बावहाय गिबियावनो आं बयखौबो जोंनि ओनसोलनि जायनाखि बिथांमोना थान्दै हिसाबै बाहागो लाफैगोन बिथांमोनखौ गाहामैनो बाहागो लानो गिबियावनो खावलायग्रोगोन। दा बाहागो लानायनि गेजेरजों जोंनिया जेफोरबायदि डिसिसनखौ जों लायोबा डिस्ट्रिक्टआव आरो मिरुआव जोङो जोंनि थांखिफ्रा थाङो सौहैयो आरो दुलाराय हारिनि थाखायनो माबा मोनसे खामानि मावनायनि थाखाय गोहोम गोनां मोनसे थांखि जायो। बेखिनि थांखिखौ जोङो दिनै जिखुनु अबस्थायाव जोङो लानो थाखाय नाजागोन आरो सावरायगोन। बावहाय बयबो जोंनि दख'रानि सिङाव थानाय मेलेमजिबि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो हांख्रायनाय जादों आरो बावहाय जोंहा 17था दालाय आफाद दङ बिनिफ्राय बाहागो लाफैगोन। गासै 65था जोंनि गामिफोर दङ बे गामिनिफ्राय माखासे थान्दै बिथांमोनहा बाहागो लाफैगोन। दा गामिनि समाज जेंना आरो जोंनि दख'रानि सिङाव माखासे जेंना बेखौ लानानै जोङो गुवारै जोङो सावरायगोन। डिस्ट्रिक्टआव जोङो थांखिफोरखौ दैथायहरगोन जानो गोनां जेनाखि कसुगाव दख'रानि सिङाव थानाय जलेश्वरी ओनसोलाव जेनाखि जों जानो नागिरदों दा बेखिनि बाथ्राखौनो आं बुंदों जोंनि थान्दै दा नैथि थान्दै मेलाबो जोंनिया दा मोनाबिलियाव दा बेजों लोगोसे आं नैबेखिनि बाथ्राखौ खावलायनो नागिरदों जे जानो गोनां गेवलां मेलाव जोंनि ओनसोलनि गासैबो रायजो राजा बिथांमोनहा लैहोर लैहोर फैनानै बेवहाय बाहागो मानोना बर' सारा बेवहाय बेखिनि बाथ्राखौ बुंलांगोन जे आरो फैबाय थानाय समाव माहारि हिसाबै जोङो मा खामानि मावनांगौ लानानै बावहाय रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंथिलांगोन बेखेवनानै बाथ्राफोरखौ बावहाय मानगोनां दिपेन बर' लानो हागोन। दा जियानो जाया दिनैनि थान्दै मेलाव जोङो बेबायदि माखासे थांखिफोरखौ जोङो लानो सिगांदों। जोङो AWC हिसाबै जोङो दिनै जिरायनांगौमोनबाबो माखासे बाथ्राफोरखौ जोङो दाखालिहाय एसे सावरायनाय जाबाय आरो बे सावरायनायनि गेजेरजों जों बेखिनि बाथ्राखौनो सिन्था खालामदों जे दिनैनि समाव जोंनि जेनाखि जाथि हारि बियो मा अबस्थायाव दङ आरो फैबाय थानाय समाव जोङो बबे लामाजों जोङो जोंनि लामाखौ जोङो थि खालामनानै लानांगोन। बेफोर बाथ्राफोरखौबो लानानै जोङो गेदेरथार मोनसे थांखि लानायनि गेजेरजों जोङो मिरुसिम सौहैनाय बायदि जोङो थांखिफोरखौ दिनैहाय लागोन। जाय थांखिफ्रा बर' हारिनि थाखायनो माबा मोनसे थांखि जागोन आरो बे थांखिनि गेजेरजों जोंनि जेनाखि हारि बेयो गेरेमसा माहारि जानायाव आगानसेब्लाबो बारायगोन। बनरगाव ओनसोलनि मेलेमजिबिफोरनि साननायनि गेजेरजों आंहा बेखौ गोबाङैनो मिजिंथिनाय दङ। जोंनि ओनसोलनि जायफोर गेदेमा जायफोर मेलेमजिबिफोर बेवहाय बाहागो लाफैगोन बिथांमोनहा निस्सय जोंनो माखासे बेसेन गोसा जेफोरनाखि थांखिफोरखौ जों दैखांगोन। दा माखासे थांखिफ्रा दिनै जोंहा गामिनिफ्राय फैगोन, दालाय आफादनिफ्राय फैगोन आरो सावरायनायनि गेजेरजों स्र' खालामनानै जोङो बे थांखिफोरखौ जोङो जिल्लासिम दैथायहरगोन। आं गोबांथार बाथ्रा बुंनो सानाखै, खालिबोल' बेखिनि बाथ्राखौनो बुंगोन जे जोंनि बनरगाव ओनसोलनि बनरगाव हालामनि गासैबो रायजो राजा बिथांमोनहा दैदेनगिरिजों लोगोसे जोंनि सरासनस्रा गासै सुबुंफ्रानो जाहाथे बावहाय गंसे दरमानि बिथराइ फोथाराव गाबोन फैनानै बाहागो लाफैयो। दा माबा जायगा आङो जोबोद गोजोननायजों
बेखौनो फोरमायगोन जिहेतु बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 40थि जे थान्दै जखनथाइ बेजों लोब्बा लाखिनानै आइजो अनसाय आफाद लोगोसे बर' समाज आफाद बनरगाव दखरानि सिङाव जे आफादफोरा दिनै जुथुमनो लाहार फाहार खालामदों जोबोद बाख्नायथाव आरो बिसेसकै आङो गोबाव बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनानै जिहेतु आंनि बे गामियावहाय दिनै बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जुथुम्माया जागायजेनबाय दा बेवहाय गोबाव बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावखांनायनि उनावहाय दिनै जे आंनि बे न'आव बा जोंनि गामियाव बे थेलेबलेब गामियाव जे दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबाफारिया जोबोद गाजा गोमजायै जाफुंसारनो थांगासिनो दं आं बेखौनो नोजोर बोनानै आं हास्थायदों जे गोलाव बोसोर बे दुलाराय बर' माहारिनि सोमावसारनायाव बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बिहोमायाबो खुनु खम नंथारा आथिखालाव जे गोबाव सोमावसारनायनि उनावहाय जे बिटिसि बा बिएसि आरो दिनै बिटिआर जे जाफैनो हादों बे बेलायाव बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिहोमाया एसेबो खम नङा बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गामि लामा दथ'खा नारा दुब्लि आइ आफा जोबोद बर' माहारियाव बर' फरायसा आफादनि बे सोमावसारनायनि गेजेरजों बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाबो गोबां बिहोमा होबोदों जियानो जायाथों दिनै जे बे जथुम्मायाव आं आसा खालामदों बर' माहारिनि थैनाय थांनायनि जे नोजोर बोनानै गासैबो बेवहाय लाफानाय जे दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जे आइजो अनसाय आफाद बर' समाज आफाद बे आफादा फैबाय थानाय समाव बर' हारिनि गांनाय उखैनाय आरो दुखु दाहा बा जोंनि जेंनाफोरखौ दिनैनि बे थान्दै मेलाव सावरायलायनानै गाबोननि समाव जे बर' माहारिया बोरै थांनानै बबे खामानिखौ मावनानै सोलोंथाइ बिथिङावनो हक समाज बिथिङावनो हक आबाद मावनाय बिथिङावनो हक गासैबो बिथिङाव जे मोनसे बर' हारिखौ जे ब्रह्मआ बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनांगौनि जे आदर्श बे आयदाफोरखौ खोब माने डिसिप्लिन भाबै थख' सावरायलायनानै फैबाय थानाय समाव खामानि मावनांगोन आरो बर'फोरनि जे मिजिं बर' हारिखौ मोनसे गेरेमसा हारि खालामनांगौनि जे दायथ' बा खामानि मावनो गोनां आद्रा दैलि खौरां आरो डिजिटेल रादाब बड' निउस 24 खौ आङो गिबियाव बरायग्रोनानै लानाय जाबाय दा दिनै बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 40थि थान्दै जखनथाइ मेलाव बेवहाय खुंनो लानाय जादों दा बे 40थि थान्दै जखनथाइ मेलावहाय मोनथाम आफादजों जयनिङै बे जखनथाइखौ खुंनाय जादों बे जखनथाइया जाहैबाय बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बनरगाव दखरा बर' आइजो अनसाय आफाद आरो लोगोसे बनरगाव दखरा बर' समाज आफाद जयै मोनथामजों साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों बे हाबाफारिखौ लानाय जादों दा हाबाफारि बायदियै दिनै सेथि सान बे सेथि सानावहाय जोंहा माखासे हाबाफारिया जानानै थांबाय बेखेवनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय बेनि उनावहाय जोङो हाबाफारि बायदि जोंहा थान्दैफोरजों बाथ्रा सावरायलायनाय दङ दखरा अनसाय आफादनि बर' समाज आफादनि आरो बर' फरायसा आफादनि थान्दैफोरनि सावरायलायनाय जखनथाइया जागोन आं आसा खालामो बयनिबो मददजों बे साननैनि मेहेरगोनां हाबाफारि खुंनो लानाय हाबाफारिया खोब मोजाङै मोजां जाफुंलांगोन बेखौनो आङो इसोरनि खाथियाव आर'ज गाबो जाहाथे माने जोंनि बे हाबाफारियाव बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बेवहाय लैहोर फैनानै बाहागो लाफैनानै जोंनि हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामनांगोन बेखौ आं आसा खालामनानै दिनैनि आं बे
रादाबनि गेजेरजों आं बेखौनो रायजो राजाफोरनि गेजेराव मेसेज होनाय जाबाय।